सम्मिलन हाबाफारि लानाय जादों, बेयाव बाहागो लानाय मा फोरमायगोन सारा? जोंना सेन्ट्रेल कमिटि UPPL आ मोनसे थांखि लादों, 2 थारिख जुन बियो दिनै, बेनिफ्राय 14 थारिख जुनसिम जोंनि 40था जे BTR नि समस्ति दङ, मोनफ्रोमबो समस्तियावहाय बुथ सन्मेलन, बुथ कमिटि वार्कारफोरनि मोनसे लोगो हमलायनाय, सावरायलायनाय मोनसे मेल खुंनाय जादों। दिनै 4 समस्तियाव लानाय जादों। बे जाहैबाय जोंनि दतमा समस्ति, कुसुगाव समस्ति, सराइबिल समस्ति आरो फकिराग्राम समस्ति, 4याव लानाय जादों। गाबोनहाय क'क्राझार जिल्लानि 6था समस्तियाव लानाय जादों। दा बे मेलनि गेजेरजों जोंनि फैगौ BTR बिसायख'थिनि साखा फाराया जे जोंना कमप्लिट जाबाय, बे कमप्लिट जानायखौ नैबे मेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय। आरो जोङो बिसायख'थियारि जे रोन, बे रोननि थाखाय जे जों थागथियारि जाबाय, बे मेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय। आरो जिहेथु 2025 मायथाइयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा, बियो मोनफ्रोमबो जाथि जनगस्थनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव BTR नि चिफ बानायनो थाखाय रेडि जानानै दं। जेब्लानो बिसायख'थिया जागोन अब्लानो प्रमद बर' सारा फिन खनसेबाव BTR नि चिफ जानो थांगासिनो दं आरो रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोजों बिथाङा सेबा खालामनो थाखाय रेडि जानानै दङ। जों UPPL नि जायफोर मावथिफोर दङ, सादारन जों बायदि मावथिफोरा बिथांखौ फिन खनसेबाव चिफ बानायनो थाखाय BTR नि 40था समस्तिनि 40थायावबो गोख्रोङै हाबा मावनानै हारसिङैनो सरखार दानो थाखाय जोङो सिगांलांगासिनो दङ। सार, हाग्रामा महिलाया मोनसे खोथा बुंबाय थायो जे এইबार इलेकसनावहाय गावनो चिफ जाफिनगोन होनना बुंदों दे हाग्रामा महिलाया। हाग्रामा महिलारि सारा आं खोनादों जोबोद सिरियास मोनसे अपारेशन जाखांनायनि उनाव, मोनसे सार्जारि जाखांनायनि उनाव दिनैहाय बिथाङा बिसनायावहाय गोग्लैसोनानैसो दङ होननानै जों खोनादों। दासो एसे एसे हामदों होननानै बिथांखौ खोनादों। गथिखे लोमजानानै थानाय मानसिनि बाथ्रायाव आङो फिननाय होआ। बिथाङा जाहाथे थाबैनो मोजां जानानै ओंखारबोनो हायो, बिथाङा राजखान्थियाव जाहाथे खामानि मावफैनो हायो, हाग्रामा महिलारि सारा जाहाथे गोग्गो देहा लानानै अपजिसननि रल लाफैफिननो हायो, बेखौनो आं नै इसोरनाव आर'ज गाबदों। बिथांनि देहाया जाहाथे गोग्गो जायो, मोजां जायो आरो फैनानै BPF खौ बिथाङा दैदेनफैफिननो हायो। मानो होनोबा जोंनि BTR आव जोङो UPPL आरो BPF बे मोननैनि जे दबदफनि गाग्लोबनाय बेखौ दोनबाय थानांगौ। जों जिहेथु जोबोद खस्थ' खालामनानै BTR काउन्सिलखौ जों सोरजिदों, जोबोद आन्दलन खालामनानै 5000निबो बांसिन सुबुं थैनानै जोंनि BTR काउन्सिलखौ जों मोननो हादों। जों गोबां बोसोर आन्दलन खालामनानै पुलिस मिलिटारिजों गाख्रेबजानानै BTR काउन्सिलखौ मोनदों। जेब्लानाखि जोङो 15-20 बोसोर उनाव UPPL आ जोङो सरकाराव थानो बागोन, अब्ला BPF आनो सरकाराव फैफिननांगौ। गथिखे जोङो BPF आरो UPPL मोनसे बुजा बुजिनि गेजेरजों जोङो राजखान्थिखौ खालामलांबाय थानांगौ बड'लेण्ड ओनसोलावहाय। आरो दिनै जिहेथु जोङो UPPL आ जोबोद गोख्रों जानानै दङ, प्रमद बर' सारा दिनै 4.25 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेबा खालामगासिनो दङ। आरो फिन खनसेबाव जोङो प्रमद बर' सारखौ जोंनि BTR नि चिफ बानायनानै जोंनि ओनसोलनि सोरगिदिं जौगानायनि हाबाफारि मावनो थाखाय बिथांनो जोङो दायथ' होनांगौ आरो जोंनि इयुन जोलैखौ सिगांथिं लांनांगौ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ पृथिबिनि साबसिन ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे ओनसोल जोङो बानायनांगौ।